हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायग्रोना लानाय जाबाय लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअ ओरैबायदि स्पेशल आरोना लोगोफोर दिनैसिमबो बेबायदि आं रावबो आंनो बिदि गिफ्ट होफेराखै फिसायानो जा गिदिरानो जा दाम खमनियानो जा गोसानियानो जा आंनो बेबायदि गिफ्ट होफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम माने मा बुंनो जादों आङो इन्टारेस्टनो सिमांनो मोगथां मोनदों आरोना माने आं बियावखौनो होननांसिगोन आंखौ बिहामजो होनो नालाय जोंनिनो नैबे हासबेन्डनि सारा माने आङो गिफ्ट हरदों आरोना मोनसे बेखौनो नोंथांमोननो देखायनोसै नोंथांमोना नायलांदो मा गिफ्ट हरदों आङो ओरैबायदि इन्टारेस्ट मोनदों माने इन्टारेस्ट माने गोसोआ गोजोनदों आरोना आंनोल' नङा आंनि बोरायनोबो होखायो सिगांनिफ्रायनो अनो आरोना निजिनि फिसा बायदि अनो जोंखौ निजिनि फिसा बायदि अनो आंखौ बिहामजो होनो बेखौ फिसाला बायदि खालामो आरोना फिसाला बायदि अनो नायलांदो लोगोफोर आंनो मा गिफ्ट हरखो देखायनोसै आं बिदिबा फैदो नायलांदो दै लोगोफोर आं मोसानाय भिडिअ बानायदोंमोन बिनिया ओमफ्राय बेहायनो एसे मोनबाय आरो फै बिराद गिलिर बेनो लोगोफोर आंनो हरनाया सारा थारमाने बियावबा मोनहानाय नङा आरोना बिनियाव बायदि हरनानै फिसा बायदि अनगायै रावबो दिनैसिमबो रावबो बेबायदि गिफ्ट होफेराखै बेनो फार्स्ट टाइम लोगोफोर नायनोसै दा फैनानै नोंथांमोन नायलांबाय थादो मा दं जेनेबा बेबायदि गारिजों होफैनाय बुंबोनांगोन आरो गारिजोंसो होफैखायो इन्टारेस्टआनो माने दिनै फुंनिफ्रायनो फुङावनो फन फैदों ओमफ्राय दा सोलाबाखै नालाय सानाव Jari lah, Bra. सिगांबो हासबेन्डनो मबाइलबो होदों ओमफ्राय बिदिनो जुथाफोरखौथ' बायनाङा बियो हरखायो आरो मोजां बुस्थुखौनो हरखायो जि होदों बेखौ मोजां बुस्थुखौनो दामिखौनो होखायोबो बेनो लोगोफोर फार्स्ट टाइम बेबायदि गिफ्ट मोनफेराखैमोन आङो रावबो होआखैमोन फिसाबाबो होआखैमोन आङो रावबो बेनो आरो फार्स्ट टाइम लाखि बेखिनियानोमोन लोगोफोर बिदिब्ला देखो फट' खेबदो बेनो आरोना ओमफ्राय नै रिमट टिमट माने बेखौ आङो सारा गिफ्ट हरबाय थेंक इउ मानि थाखाय हरदों आरो बे जेनेबा जोंहा हासबेन्डआ बे अफिसाव थाफैबा आं हारसिं जायोना हरफोराव बेखायनो नायनानै दानि जुगावथ' बांद्राय टिभिफोर नायला नायनायालाय थेवब्लाबो ओरैनो टाइम पास खालामनो आरोना बेनो गिदिरानो